फैगोन नोंखौबो खेबनानै ला बुरि बुरिया नारखोथार हायोबा खुवासो जेबो मोनाखै दे बांद्राय एवलाय Medan, penuh. Bismillahirrahmanirrahim. Kuruannya sekarang jaga 사자 준비해라. 사자 준비. Buri-buri terdelai. 우리 사 당가시느라. Kasne. 시다 사수는 담으나. Buri kita usahakan ini juga. 미스티너라. Polisi box mata. ऐसे कर पाऊँ करने के तो दे जाउलिया पारनी सिमरे नाया लुनाई गोसोनी मंदिरा बाइकने लांबा lang ba
10 बारसोल' जादों जेबो जायाखै दे 10 बारखा माबा गोलै बार जाखांलाबाय सुबुंनि जिउआ सिमां जालांबाय बुरलुंबुथुरनि बुथारजों बुथार जाबाय हाबनाय नंला ना हाबलाबायला दा हाबथ'गोन नै रोमिं देखायनायलाय रोमिं देखायजोब्बाय टावारखौ सालायनाय दंलाबायो नै गेरेमसायासो फटक लानानै पस्ट होबाय थायो सोरियो सुन्दुलि नामा आंलाय नुदों जिङाव मा थांदों सोरखौबा फट' खेबनो फैदों सोंदो नोंखौ नोद बरियालै बेजों खेबदो नोङो मानो जोंखौ थुलायखो हा अरे नाव गाखोनो मोनगौमोन सुनजुलियाबो खेबेसे जाखो सुनजुलि गारिया दै नांगौ गथारसो नुयो नोंखौ Foto. थाथ'बावगोनसो आं गावसोरखौसो नेदों जायगाया बरिया जाहांबायलै बे जायगायाव Para senang ini kelas. Oh, di sini jangan ada.
नुस्लाबासै रोङासै आंनाथ' थाखागोन बियो ओमफ्राय खिन्थु आं नुस्लाबासै एसे थाब नांगौमोन आंहा बारा ब्रेकफास्ट खालामनानै बुरैलै जायगाया बेरायनो मोजां मोनदों मोजां बानायदों drive slow मोजां दा आयुखा नोंलाय आंखौ नेवसिलांबाय आं जिउनि थौबेयाव सा लोंहैगारसै Video sudah lebih besar. फैगोन नोंखौबो खेबनानै ला आंनो जेबो खेबनानै ला पुरि बढिया मोनसे आउनु नागा और दो साइड ना दो प्लेट क्या बनना है ना
Say. Manstrom. Tapi macam karan deh kalian. Maybe makakunan lang deh. Di kuna ko. Cái này sao rồi? Câu. Like my channel, please tell to your friend. If you don't like, please tell me so that I can make it the best. Thank you for watching.
Marway Kisur malum kidap kishlay Kunne kiya kimet sunya Rengkan batla piduita Marway alay trengking yay Lemdan snowsi nekakuslay Hamid kenja badum senya Marway hangka lidwitara Chân đạp đúng không? Không phải từng nghĩ sao mới thầy Mấy khẩn này. Bây giờ là đây bisa bar lang baik le Mana kerja pikir mah ada dalam dengar ni Adil. If you like my channel, please tell to your friend. If you don't like, please tell me so that I can make it the best.
best. Thank you for watching. Terus kan enggak ke Mas. Kalian berubah. पनिर एक लिया नाय बे मोनसेखौनो राननानै जादे आंना मोनसे अर्डार होदोंमोन दा बेखौ माबाखौ जाग्राखौ बेदरखौ साफा मोनफा बेदरा मा ल'खामोन मा होनो खाना नांगौबा बिदिनो जागोन होनदे जागोन सामस बिदिनो बिदिनो नोंसोर जानो हानाय नङादां लस जागोनदां दारि जानो बेखौ जाना जाया फुनजों सार फुन जानो बबेयाव मोना माथो Ayo ke sana lah.